बसुमतारी थांनाय 1 जुलाइ खालारखालि बिथाङा हरखाब मोनसे जाब्रबथायनि गेजेरजों हरखाबै रुंसारि जालांनाया थारैनो जों साफ्रोमबो महरगिरिफोरजों लोगोसे बर' सुबुंफोरनि गोसोखौ सोमावग्रुंलांदोंमोन। बिथांनि हरखाबै रुंसारि जानाया थारैनो जोंनि बर' हारिमुनि मोनसे गेदेर खहा होननानै आं बुंगोन। मानोना बिथाङा बे गुसुं समनि गेजेरावनो गावखौ सासे राफोद महरगिरि हिसाबै गोबां मेथाइ सोरजिनानै गालांबाय। बिथाङा गुबुन गुबुन सावथुनफ्राव फावबो खालामलांबाय। थारैनो बिथांनि बे बिहोमाया अरायबो गोजोर जानानै थागोन। बिथांनि बे हरखाब रुंसारि जानाया जोंनि बर' हारिमुआव मोनसे गेदेर खहा होननानै आं बुंगोन। दिनै बिथांनि जि सारादु बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै थारैनो आङो गावखौनो बिथांजोनि खाथियाव गोग्गानो लुबैदों। मानोना बिथाङा जे दिनखालि थैदोंमोन बे दिनखालि गोबां दुखुनि गेजेराव जोंबो गोलैनानै थानो गोनां जादोंमोन। बिथांनि जिउमाया सोरगोआव जाहाथे आलो गोजोन थाहैनो हायो बिनि थाखायल' जोङो गसाइनि खाथियाव आर'ज गाबदोंमोन। दिनै बिथांनि बे गोथार हाबाफारियाव माखासे खामानिफोरखौ दोनथ'नानैब्लाबो गोलाव लामा हान्थिनानै बेवहाय बाहागो लाफैनो मोनफैनानै गावखौनो गोग्गानाय मोन्दों। आरो आं आसा खालामगोन बिथांजोआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो। आरो न'खरनि गासैबो सोद्रोमा बिथांमोननो जोङो बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि जानानै जोंनि गोथौ दुखु मोननायखौ फोरमायनायजों लोगोसे बिथाङा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो बिनि थाखाय गसाइनि खाथियाव आर'ज गाबबाय। माबाफोर मेसेज होलांगोन नामा नोंथाङा? बिथांजोआ जिखिनि जोंनो दिन्थिलांबाय, बिहोमा होलांबाय, बिथांमोननि बे दिन्थिनाय आरो बिहोमाया इयुन जोलैफोरनि थाखाय मोनसे गेदेरथार थुलुंगा जानानै थाथों। बिथांनि बे मावदिन्थिनि गेजेरजों जाहाथे जोंनि इयुन जोलैफोरा हारिमुनि बिथिङाव गोबां सोलोंलांनो हायो, जों बेखौनो आसा खालामो।